हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि सम गासैनिसिमबो। आंनि फेसबुक नायगिरि नोंथांमोननिसिम, मालाया एसटि मोन्दों, मालाया बेबादिनिफ्राय चान्स मोनसिगोन, आसामाव एसटि जासिगोन। नाथाय जोंहा मा जादों? जोंहा दुखु जानांगौ ना मा जानांगौ? नंगौ, जोंहा दुखु जानांगौ। नाथाय जोंहा दुखु जानायनिख्रुइबो बांसिन दुखु आरो गाज्रिसिन बाथ्रा, जों गावजों गाव मुं सुलायबाय दं, गावजों गाव जेंना एंनि, गावजों गाव दावखा सिला, अन्थाइ खुबैलाय, हाथर खुबैलाय जाबाय दं। बेयो माने जोंनि गेजेराव जानो नाङा। नंगौ, फरायसा हिसाबै बयबो सानखागोन गावनि फिउचारखौ लानानै। आरो जोंनि जा दैदेनगिरि, बिसोरबो एसे साननांगौ फिउचारनि बागै। जों बयबो मिथिगौ, लाइमोनफ्रा जाय जाय दा सोलोंथाइ लाबाय दं, बिसोरो गावनि फिउचाराव, जोंनि फिउचाराव एसेब्लाबो गोहोम खोख्लैगोन, बेखौ मिथिनांगौ। नाथाय जोंनिया दिनै मा नुनो मोन्दों? जोंनि माखासे स्टुडेन्टफ्रासो जोंना प्रटेस्ट खालामदों। नाथाय जायफोरना एसटि मोन्दोंमोन ना, बैसिना मालाय एसटिफोर होदों। बिसोर सयथा जनजातिफोरना मालाय, बिसिना मालाय स्टुडेन्टआनो ओंखारलायनाङा। मालाय बिसिना मालाय बिसिनि बिमा बिफाफ्रानो ओरैबायदि स्ट्रं, मालाय फिसा फिसौनि थाखाय, फिउचारनि थाखाय ओरैबायदि मालाय जुजिनानै होलांखाबाय, जायखौ जों माने रुजुनो हाया आरोना। जोंना बिमा बिफा ओंखारनो, जोंनि माखासे लिडारफ्रानो जोंना ओंखारा आरो जोंना बिमा बिफाफ्राबो ओंखारा। गथ'खौ मालाबाबो, फिसाखौ मालाबाबो मोजां खामानियाव थिना गावनि फिउचारनि थाखाय। जाय साफा सानै ओंखारदों, बेबो फरायसालिनिफ्रायसो फैनायखायसो फैनाय, नङाबाथ' रावबो न'निफ्रायनो हगारहरा। बेबायदि जानाङा। जोंना गथ' गथायखौ कलेजावनो फरायहो, नाथाय जोंनि गिदिरफ्रानो ओंखारबो। दिनै फरायसाफोरासो दिनै बेसे खस्थ'नि गेजेरजों दिनै लामा लामा हान्थिनानै होख्राव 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 बाथ्रा बुंनांदों, पुलिसफोरजों नारजालाय मालाय। दिनै बेथ' जोबोद लासिं सिंनि बाथ्रा जोंनि गेजेराव। दिनै जोंनि गेदेर गोलावफ्रासो बेफोरबायदि मावनांगौमोन। दिनै जोंनि जायफोर फार्स्ट इयार, सेकेन्ड इयार, बिसोर दिनै 18, 19, 17 बोसोरनि गथ', बिसोरो दिनै इसिबां सानस'नो हाया। बिसोरखौसो दिनै लामायाव ओंखारनानै प्रटेस्ट खालामनांगौ जानानै फैदों। बेथ' जोबोद लासिं सिं बाथ्रा। जोंनि गेदेर गोलावफ्रासो माने बेखौ प्रटेस्ट खालामनांग्रोगौमोन, बिनि उनावसो जों फरायसाफोरखौ लाफानांगौमोन। नाथाय जोंना जोबोद दुखुनांथाव, गावजों गावसो जों दिनै हिंसा हिंसि जा, खौसेथियाबो दिनै गावजों गावनो एना एनि जानानै जोबस्रांलांगोन। आरो नासयलायनायाबो दिनै जोंनि गेजेराव जोबखायाखै। आरो जोंहा जोंनि रायजो फिसाखौनो माने जों थेर बेथेर खालामनानै लानो थांबाय दं। बेनिखायनो जोंनि बिमा बिफाफ्रानो ओंखारबोनांगौ।